खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरिफोरनिसिम सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै 30 जुलाइ जोहोलाव सोमला बसुमतारीनि 26थि थैनाय सान। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बासुगावनि गयबारियाव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारी पार्कआव सानसेनि हाबाफारिजों जोहोलाव सोमला बसुमतारी थैनाय सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बे सानखौ उदखारि बेरेखा सान महरै फालिबोबाय थादों। देग्लाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै उदखारि बेरेखा सानखौ खुंदों। फुंबिलिनि गोथार आर'ज जागायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। जोहोलाव सोमला बसुमतारीनि मारखंसालियाव बिबार बावजेनो जोहोलाव बिथांनिनो आंगो बिसि मुस्रिमा भानुमति बसुमतारीया। गोजोननि थाखाय गुफुर फारौ आरो बेलुन बिरहोयो फारियै बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मुस्रिमा रमिला इस्लारि आरो साहित्यगिरि बान्था मोनगिरि हरिनारायण खाख्लारिया। दिनैनि बे उदखारि बेरेखा सान एबा जोहोलाव सोमला बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि बिथांनि बे थैनाय सान खुंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि संसार स्वर्गियारि आरो जोंनि गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारीजों लोगोसे गासै एबसुनि मावथि बिबानगिरि बिथांमोन बे हाबाफारियावनो जोङो मोननो हादों जों हांख्रायनाय बायदियै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' मानगोनां बिथां एमएलए लरेन्स इस्लारि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांमोन इएम रनजित बसुमतारी मानगोनां बिथांजों लोगोसे एमसिएलए माधव सेत्री आरो बे हाबाफारियाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि आंगो बिसि बाजै मानगोनां भानुमति बसुमतारी बिथांनि अनजालि फिसाजो आरो लोगोसे जोहोलाव सोमला बसुमतारीनि आंगो फंबाय लबेन बसुमतारी मानगोनां बिथां आरो न'खरनि बाय बाहागि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां रमिला इस्लारि बिथांजों लोगोसे बर' टिचार एस'सिएशननि आफादगिरि बिथां आरो गोबां बेयाव जोंनि मानगोनां बिथांमोना बाहागो लानो हादों। गुबुन गुबुन हाबाफारि बेयावनो आङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों जोहोलाव सोमला बसुमतारीनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव अरायहै आलो गोजोनै जायगा मोनथों आरो बिथाङा अराय थांना थानाय बर' फिसाफोरनो गोहो बोलो हरथों आं बेखौ आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। दिनैनि साना बर' माहारिनि थाखाय दुखुनांथाव सान आरो फारसेथिं जोंनि गेजेराव जि मोनसे थासारि सोमजिदोंमोन आइडिय'लजि आरो प्रिन्सिपलखौ लानानै जोंनियाव माखासे गोरोबलायनाय गैयै एना एनि गेना गोरोन्थिनि माखासे सानखांनाय थासारि बे थासारिनिबो मोनसे सिगनिफिकेन्ट डे आरो बे सिगनिफिकेन्ट डेआव दुलाराय बर' माहारिया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि थासारिनि गेजेरजों बर' हारिया गावनि गेजेराव एना एनि सुथुर सानलायनानै जि मोनसे फोजोबलायनायनि थासारि सोमजिदोंमोन बेनि जोबथा माने थासारि बा जोबथा जाथाय जाथों होननानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा रायलायलायनानै दिनैनि बे सोमला बसुमतारीनि जे मुंख्लं एबा थैनाय सानखौनो उदखारि बेरेखा सान हिसाबै जोंनि सानस्रि आरो सान्थौनि सौग्रावलायनायखौ गैया खालामनानै मोनसे गोजोन आरो खौसेथिनि थासारि आरो हिंसा गैयै मोनसे बर' माहारि दाफुंनायनि मोन्थोरजों
बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जिउनि जि थांखि, बर' माहारिखौ सिबिनाय, बिथांनि जि डिटारमिनेशन, बर' माहारिनि थाखाय गावखौ बाउसोमनाय आरो बिथाङा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों गाव हारिनि अधिकार आरो मोनथायखौ लानानै जुजिनांगौनि बिथिङाव सासे राफोद आरो गोरा माने मेलेमनि सुबुंमोन। आरो माहारिबाद होनना बुङोब्ला जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनियाव एक माने बिन्दोबो खम जोङो नुनो मोनामोन। माहारिबादनि सान्थौ सानस्रि आरो माहारिबादनि थाखाय गावखौ बाउसोमनाय आरो हारि सिबिनाय, हारि जौगानायनि थाखाय बर' माहारिखौ जौगाहोनायाव बिथांनि जिखिनि बिहोमा, बिथाङा गोलाव सम एबसुआव हाबा मावबाय आरो दसे समनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबान लानानै हाबा मावबाय। नाथाय अबथिरायै जोङो बिथांखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। आरो बे थासारियानो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव आरो खास्रि-बिस्रि थासारिमोन। नाथाय बिनि उननि समनिफ्राय दुलाराय बर' माहारियावनो मोनसे सानखांलायनाय, मोनसे गोरोबलायनाय आरो मोनसे बुजा-बुजिनि थासारियाबो फैयाखै नङा फैदों। दा बेखायनो दिनैनि बे साना जोंनि उननि जोलैनि थाखाय बर' माहारिनि थांना थानायनि जिउआव दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि गोजोन गोरोबथा NDP-नि मोनब्रै आफादनि सागान होनायजों, दुलाराय बर' फरायसा आफादनि सागान होनायजों मानगोनां प्रमद बर' आरो लोगोसेनो NDP-नि गासै दैदेनगिरिफोरनि मोनसे गोथौ सिन्तानि मोनसे गोरा आखाइजों जोंनि जि मोननांगौ अधिकारखौ भारत सरकार, आसाम सरकार आरो भारत संबिधाननि आवथायावनो लाखिनानै मोनसे मोजां समाधान लाबोनायनि गेजेरजों माहारि जौगानाय आरो थांना थानायनि जि मोनसे दर्शन आरो मोनसे नेरसोन दिनै जोङो जारिमिनारि मोनसे गोरोबथा मोननो हाबाय। आरो बे गोरोबथानि उनाव जोङो बयबो लुबैनाय, जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथाङा लुबैनाय आरो गासै बर' हारियानो लुबैनाय जि मोनसे शान्तिनि, गोजोननि जि थासारि, दिनै जों बेखौ मोननो हाबाय। उदखारि बेरेखा सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै उन्दै गथ'फोरनि हेंथायै बांबोनाय गिख्रंथाव इनाय दाय मावनाय, फेग्रा बेसाद बाहायनाय, मानसि लांखारनाय आरो रां-रुफा दाबिनाय गाज्रि जाथायफोरा सुबुं समाजनि खौसेथिखौ दिदोमथि गैयै खालामो आरो बेफोर गाज्रि जाथायफोरखौ फोजोंस्रांनायनि राहा लामा आयदानि सायाव सावरायमेलखौ मासि लानानै दैदेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। मेलखौ बेखेवना होयो BTC-नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय गुफुर फालौ आरो बिलुर होनाय हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ मावफुंजेननो थाखाय जोङो हांख्रायनाय बायदि जोङो मोननो हादों। बर' थुनलाइ आफादनिनो लोगो आफादगिरि मुस्रिमा रमेला इस्लारि मानव गेदेर बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो खावलायदों मानव गेदेर बिथांखौबो। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे जोंनि बे हाबाफारियाव चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि मुस्रि सुखेल बसुमतारी मानगोनां बिथांबो सफैनो हादों। बिथांखौबो बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव सिगांनो थाखाय आं खावलायबाय। जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो गोबां फोरोंगिरि, गोबां सानसुमै, गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ। बिथांमोनखौ आं फारि फारियै बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय।
हांख्रायजानाय आलासि बिथांमोन बिबार बावनायखौ जोंनि मिरुनि जिल्लानि एबसुनि बिबानगिरिफोरा मदद खालामनांगौ आं गुरै खावलायहरदों आरो बे बिबार बावनाय हाबाफारिया सोलिबाय थानाय समावनो जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ गुफुर बिर होनाय लोगोसे बेलुन बिर होनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय थानाय आलासि जोङो मोननो हादों बर' थुनलाइ आफादनिनो लोगो आफादगिरि रमिला इस्लारि मानव गेदेर बिथां साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मुस्रि हरिनारायण खाख्लारि मानगोनां बिथांमोना गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फिरफिला बेलुन आरो फारौ गुफुर बिर होनाय जे हाबाफारि बेखौ मावफुंगोन आरो बिबार बावखांनाय जोंनि आलासि बिथांमोनखौ बे समाव आङो बे हाबाफारियावबो बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आलासिजों लोगोसे जोंनि गासै बाहागो लागिरि बिथांमोनखौ मोनफ्रोमबो हाबाफारिखौ फारि फारि मावफुंनायाव जों मदद खालामो आङो गुरै खावलायबाय सोरगिदिं दहाय फ्लेग बिर होनाय बायदि जेरैबायदि गसंनानै थादोंमोन बेबायदि एबसुनि आरो रायजो राजा बिथांमोनखौ दिनैनि बे उदखारि सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर'आ। बेलुन आरो फिरफिला बिरहो बिजेनगिरि आलासि बिथांमोनखौ बिबारखौ थाबै बावहोनायनि मदद खालामनानै बिथांमोनखौ जोंनि बेलुन आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि फारियाफोर लोगोसे जायगानि गियानि गुनि सुबुंफोरनि नुजाथिनायाव दिनैनि उदखारि सान फालिनाय हाबाफारिया गोजोनैनो जाफुंसार जायो। बे हाबाफारियाव नुजाथिबावदों MLA जयन्त बसुमतारी EM रन्जित बसुमतारीजों लोगोसे आरो BTCनि MCLAफोर। बे हाबाफारियाव जायगानि गियानि गुनि सुबुंफोराबो नुजाथिनानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।